Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअनि सावरायनो गोनां टपिकनि मुङानो जाबाय इम्पोर्टेन्ट नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल बेंक्स। एकदम गोनां नेशनेल आरो इन्टारनेशनेल बेंकफोरनि बागै दिनै सावरायगोन। जों गोबां कम्पिटिटिभ आनजादफोरावनो बे बेंकफोरनिफ्राय बे इम्पोर्टेन्ट बेंकफोरनिफ्राय खायसे कुइसन जानायखौ नुनो मोनो। आसा खालामो अन्नानै भिडिअखौ एकदम जोबजासिम मोजाङै नायलांगोन। जाहाथे ओरैबायदि नायगोन जाहाथे माने गोसोआव लानो नाजाथारगोन आरो बे आं होनाय बे मोनबा नेशनेल आरो इन्टारनेशनेल बेंकनिफ्राय जायखिजाया कुइसन फैया मानो एन्सारखौ होनो हागोन होननानै आं आसा खालामो। स' फैदो बिदिब्ला जोङो नायलांदोनि मोनफा मोनफा। स' से नाम्बाराव दोङो आरबिआइ। खोब इम्पर्टेन्ट भारतनि आरबिआइनि आबुं मुङा जाबाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया। भारतनि हायेस्ट भारतनि सेन्ट्रेल बेंक होनना बुङोबा रिजार्भ बेंक अफ इन्डियाखौनो बुंनाय जायो। बे रिजार्भ बेंक इन्डियानो गासैबो गुबुन गुबुन बेंकफोरखौ कन्ट्रल खालामजोबो आरो बेनो जोंनि भारतनि बे रांनि नट्सफोरखौ इसु खालामो। स' बे आरबिआइनि खायसे इम्पर्टेन्ट फेक्ट्सफोरखौ जों सावरायदोनि। स' आरबिआइनि आबुं मुङा जाबाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया आरो बेखौ फर्मेसन गायसननाय जादोंमोन 1 एप्रिल 1935 मायथाइयाव। 1935 मायथाइनि 1 एप्रिलाव बेखौ आरबिआइखौ गायसननाय जादोंमोन। बबेयाव? बेयो कलकातायाव। गोसोआव लानो गोनां जोबोर। स' नेक्स्ट पइन्टआ जाबाय हेडक्वार्टार्स। स' बे आरबिआइनि हेडक्वार्टारा गाहाय माने मावखुलिया बबेयाव होनना बुङोब्ला हेडक्वार्टारा जाबाय मुम्बाइआव। जोबोद गोसोआव लानो गोनां। गोबां कम्पिटिटिभ आनजादफोराव फैबाय थायो। नेक्स्ट पइन्टआ जाबाय प्रेजेन्ट गभर्नर। दै आरबिआइनि दानि सोलिबाय थानाय गभर्नरा सोर होनना बुङोबा शक्तिकान्त दास। जोबोद गोसोआव लानो गोनां। नेक्स्टआ जाबाय कारेन्सि। स' इन्डियान कारेन्सिखौ जोंथ' मिथिखागौ इन्डियान रुपि। भारतनि कारेन्सिया जाबाय इन्डियान रुपि। स' खोब इम्पर्टेन्ट मोनफ्रोमबो पइन्ट्सफोरा। नेक्स्ट थांनोसै जोङो। नेक्स्ट पइन्टआ जाबाय आरबिआइनि नेक्स्ट पइन्टआ जाबाय जोबथि पइन्टआ जाबाय फार्स्ट गभर्नर। जोंनि बे भारत हादरनि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि गिबिसिन गभर्नरा सोर होनना बुङोब्ला बेबो फैयो माब्लाबा माब्लाबा असबर्न स्मिथ। असबर्न स्मिथआनो जाबाय जोंनि बे भारत हादरनि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि गिबि गभर्नर। स' जोङो आरबिआइनि खायसे इम्पर्टेन्ट फेक्ट्सफोरखौ मिथिबाय। बेनि उनाव जों नायलायनोसै 2 नम्बर बेंकआ जाहैबाय नाबार्ड बेंक। बेबो जोंनि भारतनिनो बेंक नाबार्ड, जायखौ गुसुङै नाबार्ड होनना बुंनाय जायो। बेनि आबुं मुङा जाबाय नेशनेल बेंक फर एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट। नेशनेल बेंक जोंनि भारतनि नेशनेल बेंक फर मा एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट। बे बेंकआ जोंनो नाबार्ड बेंकआ एग्रिकालचार सेक्टराव रुरेल डेभेलपमेन्टनि माने बिथिङाव मा खालामो खायसे लनफोर होनाय जायो। स' खोब इम्पर्टेन्ट बेंक भारतनि बे नाबार्ड। गोसोआव लानो गोनां आबुं मुङाबो नेशनेल बेंक फर एन ए फर नेशनेल, बि फर बेंक, ए फर एग्रिकालचार एन्ड आर फर रुरेल एन्ड डि फर डेभेलपमेन्ट। जोबोद गोसोआव लानो गोनां। नेक्स्ट नाम्बार पइन्टआ जाबाय फर्मेसन। बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोन नाबार्डखौ 12 जुलाइ 1982 मायथाइयाव कलकातायावनो गायसननाय जादोंमोन। 12 जुलाइ 1982। गोसोआव लानो गोनां खोब इम्पर्टेन्ट। नेक्स्ट पइन्टआ जाबाय हेडक्वार्टार्स। स' नाबार्डनि हेडक्वार्टाराबो आरबिआइनि हेडक्वार्टारजोंनो समान मुम्बाइआव दङ बेबो। स' हेडक्वार्टार्सआ बबेयाव होनना बुंबा मुम्बाइआव नाबार्डनि। स' प्रेजेन्ट चेयारमेना सोर होनना बुंबा दासान्दि आफादगिरिया नाबार्ड बेंकनि आफादगिरिया सोरनाबा चेयारमेना सोरनाबा G.R. सिन्टाला। जोबोद गोसोआव लानो गोनां G.R. सिन्टाला। नेक्स्ट पइन्टआ जाबाय कारेन्सि। कारेन्सिया नाबार्डथ' भारतनिनो बेंक नालाय बियो। स' कारेन्सिया जाबाय इन्डियान रुपि। खोब इम्पर्टेन्ट मोनफ्रोमबो पइन्ट्सफ्रानो जोबोद इम्पर्टेन्ट। भिडिअखौ स्किप खालामना मोजाङै फारसेनिफ्राय नायलां। भिडिअ नायनायावथ' जोंहा सम थाङा। उन्दुनानैबो जों खोमाजों खोनासंबाय थानो हायो नङा होमबा। स' नेक्स्ट जोङो नेक्स्ट बेंकआव थांलायनोसै। गुबुन मोनसे बेंकआ जाबाय SBI। स्टेट बेंक अफ इन्डिया। एस फर स्टेट, बि फर बेंक एन्ड आइ फर इन्डिया। भारतनि खोब इम्पर्टेन्ट बेंक नामजादा बेंक। बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोन फर्मेसन 1 जुलाइ 1955आव। 1 जुलाइआव 1955 मायथाइनि 1 जुलाइआव बेखौ गायसननाय जादोंमोन स्टेट बेंकखौ। हेडक्वार्टारा बबेयाव? बेबो मुम्बाइआवनो। हेडक्वार्टार्सआ मुम्बाइ स्टेट बेंकनि। प्रेजेन्ट चेयारमेना सोर? दिनेश कुमार खारा। गोसोआव लानो गोनां। दानि सोलिबाय थानाय चेयारमेना स्टेट बेंकनि चेयारमेना सोरना बुंबा दिनेश कुमार खारा। गोसोआव लानो गोनां। कारेन्सिया SBI थ' भारतनि बेंक नालाय इन्डियान रुपि। खोब इम्पर्टेन्ट। गासैबो पइन्ट्सफोरा जोबोद इम्पर्टेन्ट। नेक्स्ट पइन्टआ जाबाय फार्स्ट चेयारमेना। बे स्टेट बेंक अफ इन्डियानि फार्स्ट चेयारमेना सोर होनना बुंबा जन माथाइ। जन माथाइ। जोबोद गोसोआव लानो गोनां। खोब इम्पर्टेन्ट। नेक्स्ट 4 नम्बर बेंकआ जाबाय ब्रैथि बेंकआ दिनैनि सावरायनो गोनां ब्रैथि बेंकआ जाबाय मा ADB। बे जाबाय इन्टारनेशनेल बेंक। भारतनि बेंक नङा बेयो इन्टारनेशनेल बेंक। ए फर एसियान, डि फर डेभेलपमेन्ट एन्ड बि फर बेंक। थारमाने एसियान डेभेलपमेन्ट बेंक ADB। एसियान डेभेलपमेन्ट बेंक
एशिया हादोरमानि सिङाव थानाय काउन्ट्रिसफोरा लोगो नांनानै खायसे काउन्ट्रिसफोरा लोगो नांनानै माने दाजानाय बे बेंकआ जाबाय एशियान डेभेलपमेन्ट एशिया हादरखौ डेभेलप खालामनो थाखाय ना खायसे काउन्ट्रिसफोरा लोगो नांनानै दानाय बे मोनसे बेंक बेयो एशियान डेभेलपमेन्ट बेंक खोब इम्पर्टेन्ट बेंक स' बे एशियान डेभेलपमेन्ट बेंकखौ माब्ला गायसननाय जानाय नायनि जोङो 19 डिसेम्बर 1966 मायथाइयाव 19 डिसेम्बर 1966 1966 मायथाइनि 19 डिसेम्बराव बेखौ एशियान डेभेलपमेन्ट बेंकखौ गायसननाय जादोंमोन जोबोद गोसोआव लानो गोनां नेक्स्ट पइन्टआ जाबाय हेडक्वार्टार्स स' एशियान डेभेलपमेन्ट बेंकनि एडिबिनि हेडक्वार्टारा बबेयाव होनना बुंबा नै गोसोआव लानो गोनां मान्डालयन फिलिपाइन्स एबा एकदम माबा सेन्ट्रेल मायाव दङ मनिलायाव दङ बे मान्डालयना मानि मनिलानि मोनसे जायगा बियो फिलिपाइन्स हादोरनि ने मान्डालयन एबा थामहिनबा सेन्ट्रेल मनिलायाव दङ बेनि हेडक्वार्टारा गोसोआव लानो गोनां एशियान डेभेलपमेन्ट बेंकनि हेडक्वार्टारा बबेबा जायगाखौ बाय मान्डालयन आरो कान्ट्रिया जाबाय फिलिपाइन्स मोननै कुइसन कभार खालामखादो बे मोनसे सेन्टेन्सआवनो मोनसेया जाबाय जायगा मोनसेया जाबाय कान्ट्रि जोबोद गोसोआव लाखिनो गोनां नेक्स्ट पइन्टआ जाबाय प्रेजेन्ट गभर्नर स' दानि आथिखालाव सोलिबाय थानाय गभर्नरा सोर एशियान डेभेलपमेन्ट बेंकनि गभर्नरा सोर होनना बुंबा मासात्सुगु आसाका डेन्जार नाम मासात्सुगु आसाकाया जाबाय प्रेजेन्ट गभर्नर अफ एशियान डेभेलपमेन्ट बेंक गोसोआव लानो गोनां कारेन्सि जों नेक्स्टआव जों कारेन्सि नायनि कारेन्सिया जाबाय आं बेयाव कारेन्सिया माबाखौ बुंदों जाय हादोराव दङ बेनि हेडक्वार्टारा बेनि कारेन्सिखौ होनाय जादों एसे लिंक खालामनानै जादों जाहाथे बेनि बागै जों मोनथिनानै मोनो आरो माब्लाबा कुइसनबो जानो हागौ फिलिपाइन्सनि कारेन्सियाव फिलिपाइन्स जाबाय फिलिपाइन पेस' गोसोआव लानो गोनां फिलिपाइन्सनि कारेन्सिया मा होनना बुंबा फिलिपाइन पेस' खोब इम्पर्टेन्ट आरो बेनि फार्स्ट चेयारमेना सोर होनना बुंबा ताकेसि वाटानाबेआ जाबाय फार्स्ट चेयारमेनमोन एशियान डेभेलपमेन्ट बेंकनि फार्स्ट गिबि आफादगिरिया सोरमोन होनना बुंबा ताकेसि वाटानाबे गोसोआव लानो गोनां खोब इम्पर्टेन्ट नेक्स्ट गुबुन मोनसे बेंकखौ जों सावरायलायनोसै बेनो दिनैनि भिडिअनि जोबथा माने सावरायनो गोनां पइन्ट बे जाबाय वर्ल्ड बेंक खोब इम्पर्टेन्ट बेंक फेमास बेंक बुहुमनि बेंक थामहिनबा ना वर्ल्ड बेंक स' बे वर्ल्ड बेंकआबो वर्ल्डनि कान्ट्रिसफोरखौ माने डेभेलप खालामनो थाखाय खायसे लन होनाय जायो बेबायदि लन माबा स्किम लन होनाय जायो डेभेलपमेन्टनि थाखाय स' खोब इम्पर्टेन्ट बेंक गुबुन गुबुन काउन्ट्रिसफोरा बे वर्ल्ड बेंकनिफ्राय लन लानाय जायो डेभेलपमेन्टनि थाखाय स' बे वर्ल्ड बेंकआ खोब माने इम्पर्टेन्ट मोनसे इन्टारनेसनेल बेंक स' बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोननो जुलाइ 1944 मायथाइनि जुलाइआव बे वर्ल्ड बेंकखौ गायसननाय जादोंमोन जोबोद इम्पर्टेन्ट नेक्स्ट पइन्टआ जाबाय हेडक्वार्टार्स बे हेडक्वार्टार्सआ बबेयाव दङ होनना बुंबा वर्ल्ड बेंकनि हेडक्वार्टारा जाबाय वाशिंटन डिसि इउनाइटेड स्टेटनि वाशिंटन डिसिआव बेनि हेडक्वार्टारा दङ जायगाया जाबाय वाशिंटन डिसि आरो कान्ट्रिया जाबाय इउनाइटेड स्टेट्स जोबोद गोसोआव लाखिनो गोनां नेक्स्ट पइन्टआ जाबाय प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट दानि प्रेसिडेन्टआ बे वर्ल्ड बेंकनि प्रेसिडेन्टआ आफादगिरिया सोर होनना बुंबा डेभिड मालपासआ जाबाय दानि सोलिबाय थानाय आफादगिरि वर्ल्ड बेंकनि प्रेजेन्ट प्रेसिडेन्टआ सोर होनना बुंबा डेभिड मालपास जोबोद गोसोआव लाखिनो गोनां आरो आं बेवहाय बे कारेन्सिखौबो लिंक खालामना होनाय जादों कारेन्सि अफ इउएस इउनाइटेड स्टेट्सनि कारेन्सिखौ जों बयबो फ्राय मिथिखागौनो थेवबो आं होबावनाय जादों डलार आमेरिकानि कारेन्सिया जाबाय मा इउनाइटेड स्टेट्सनि कारेन्सिया जाबाय डलार जोबोद गोसोआव लाखिनो गोनां स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोनबा बेंकनि सायाव सावरायनाय जादों बे मोनबा बेंकब्लाबो बेवहाय आं माखासे खोथाखौ सावरायफानाय जादों खमैब्लाबो मोनसे बेंकनि सायाव मोनबा कुइसनसो कभार खालामनाय जादों थामहिनबा 5 आनजादबा बेसेबां 25सो कुइसनफोरखौ कभार खालामदों स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आसा खालाम भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबा प्लिज लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं